Tipra ha kanang le mia hon ne simi belai ha kelejak tipra ha kelejak tam ni ma ke sini ha ni bubagra no je babe hanang pinang khaja sini ha ni bubagra jotun bagai bubagra orko rasi diniya sini bubagra no সম্মান do hoy bosir motani soman sini ha ni malik bo haisi ar sini bubagra no je babe hanang pinang khai mia je babe kutu kutu salai kya ustar lai kya sok lai kya abo belai jeng abo jeng condemn খাইও হাইছে जोंहा माने মি आमदि जिनिस रंसि तिब्रा हास्तेबो ओ 60-70 বছর রেকর্ড দंखा सिनि जे आमति हाय बेखौ राजबिन दल आमति खायाखौ बिया बीजेपी हापांरो जे बीजेपी तंग स्टेट गवर्नमेंट जे बाबे मिया जे तंखाय फुनुका आबो चिन त्रिपुरा जनि बाग लासि मुंखा जायसि राजनि जतन खाइलेउ राजनि जागाओ बेबा चिन हानि बबाग्रानो जे स्टेट गवर्नमेंट तंगायरो बीजेपी खाय तंगायरो जे बाबे मिया बन आमति खायमानि आबो जों माने मालिया जों तिब्रा मथानि फाया जों तिब्रा जायसि जों पुजा तिब्रासा जोंल तिब्रा मथा जों तिब्रासा जनगण जों नासि तंमांलाक जों मिया जिमसि मकल मुक्ति खालायजाक जों तिब्रा हा गोनाङै जत बरबाल मुक्ति खालायजाक जोंनि बबाग्रा गोथार बबाग्रा नामति खायमानि अति सत्तर जदि मिया जे खायनार फाइ बोसों फाइ माप थान पाया बोसगाङाव फाइ जदि अपन जदि बरक जे माप थान पाया जों बोसगां सलते कतन आन्दोलन थाङै दंगासि जों नासि तंलाक बहुत नाय दंखायसि बे नासि तंलाक आं तिनि रिक्वेस्ट खायमु जों एबा एकदम माने आं सारामु जोङो जाय बीजेपी खाय तंगाय रक सतर्कं देहायसि नरा बीजेपी जा खाय दंदे नरा बीजेपी खाय दंदे जों केबा माना खाय राजनीति खाय जतननि अधिकार दं डेमोक्रेसि हो फेबा बबा ग्रानामति खेम मथाय याखा बसगां सालो किन्तु त्रिपुरा हा गने हर जोंनाय ओ हर किने के मथाय मांगलाक आं कक सारामु जों पाइथा कक सजरा तंसिनि मथाक दियामति रंनो आइके बसगां सालो त्रिपुरा हाव हर जोंनाय चिन बबा ग्रानक नेक्स्ट टाइम जर केमदि खाय गायसि आमाय जनवा जोंनि हर मुसुन लेरि मा खायमानि तामनि बागै लेरि मा खायगा जोंबो बोखाव दुखु दङ सिनि बुबुग्रा सिनि अ हा साकानि बुबुग्रा सिनि बुबुग्रा अ हा बुमा सिनि आमा सिनि बाबु हो नों पाताल नों बजागा दंनाय नों अ हा साकाव दंनाय नांगो नों बजागा दंनाय पाताल नों तामनि बागै
sini bubu kira no nung asuk sasti kakya asuk satoka nung tamu kebasi nung tamu wansogi angka o patal kenya nung hasakawo nung boza ka patak nai nung patal bisingo nung hamna nangsunai nung tamu ni bagai wansogi ya nung tamu ni bagai babi ya nung tongma kosomle tongma kukupule angai mangla nung bukung bolong ni kok thai bake nung sini bubu kira sini ekso surasi 전화니 하보성니 지네 부부그라노 능 아슥 사토카 아슥 비토카 능 따모슥 치토 능 아슥 부완속 리앙카 실리버카 파티는 아이토카 실리버카 성시야 성복카 능 시꺼터 버럭 능 땅이 완속이 안카 오빠달 능 보하사카 와똥나이 능 보하사카 와똥나이 능 땅이 완속이 안카 완속이 기사 랑리는 따 함작대 성따나 그래 성동어 능 랑리기나 능 땅이 랑리는 로pon카스 능 오하사카 능 보자카 똥나이 능 하파달로 하비타네는 온나나 파달 기냐 너랑 나나 하노 너는 나나 하노 성 어물 커버럭 아스버 카파디나 나이 똥카 토이사이 마야 먹들이 창야 싸우이 떠들어라야 안동고 오빠달 그냥 땅의 와서야 지리버 카파디나 나이 똥고 따복 지리 부복을 하나 따복 사독하는 오빠달 그냥은 오빠달 그냥은 땅의 완속이 안카 아스 완속들이는 안에 거거라는 거 같다